खुलुमबाय जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसेनो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो प्रेस खालामदो। दिनैनि शायरिखौ दैथायहरदों बिथां खनेस्वर बर' डिस्ट्रिक्ट बाक्सा भिलेज बागानपारा। दानिया फैदो बिथांनि शायरिखौ आं दान्दिसे आवरायलांदिनि नोंथांमोना खोनासंलांदो। ओइ सना नोंनि नंखाय गोसोजों नों आंखौ मोजां मोनदोंब्लाबो आं दि नोंखौ गोथार गोसोजों जिउ होनानै मोजां मोनदोंमोन सना। दे सना आंनिख्रुइ बांसिन हेन्डसाम मोनदोंब्ला बेजोंनो खुसियाव था। नाथाय सना बियो आं बायदि नोंखौ सैथो गोसोजों अनोना सना। थारैनो सना नों सानसे समाव बिजों नेवसिजानानै दुखुनि मोदै लाना आंनि सेराव फैब्लाबो आंनि महर मुस्रिखौ नों मोननाय नङा सना। मानोना आंनि जिउआ हरैमारुवासो सना, हरैमारुवासो।